खुलुमबाय बर'फोरा गासै नायगिरिनि थामखौ गिबियावनो खुलुमग्रोबाय। बे समाव आं बर'फोरा मोनसे मोगा-मोगि आयदा लानो नागिरदों। बिथां समाज सिबियारि बिथां मन्थिर बर' बिथांजों आङो माखासे आथिखालनि बिटिआर सक्तिखौ लाना आथिखालनि राजखान्थिखौ लानानै आं बिथांजों दान्दिसे सम आङो बर'फोरानि गेजेरजों आङो मोगा-मोगि लानो नागिरदों। आदसा नोंथांखौ आङो बर'फोराव बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। आदसा नोंथाङाथ' सासे बर' समाजनि सासे ओनसोलनि सासे बर' समाज सिबियारि हिसाबै बर'फोरा बिएससि आरो बिटिसि आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा जालांबाय। बिटिआर गोरोबथानि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायगोन? आं बिटिआरनि सोमोन्दै बेखौनो फोरमायनो सानदों जे बिएससि आरो बिटिसि मोननै गोरोबथा जालांनायनि उनाव एबसुनि दैदेननायाव एबसुनि हांख्रायनायाव सेन्ट्रेल सरकारजों बारे बारे बिथांमोना दिल्लीयाव मोगा-मोगि खालामनानै रायजो सभानि आरो केबिनेट पर्यायनि मन्थ्रिफोरजों सावरायहैनानै जे बिटिआरखौ मोनसे थामथि गोरोबथा लाबोनायनि कारणे बिथांमोना बहुद सेस्था होनायनि गेजेरजों दिनै बिटिआर सुक्तिखौ लाबोनाय जादों। आं सानो बिथांमोना बिटिआरनि जि सुक्तियाव सागानगिरिफोर दङ, लोगोसे बिटिआरनि लाबोनायाव जिमानखिनि बर' समाजारि बर' थुनलाइनि बर' आबसुनि गथ'फोरनि जिथु खस्थ'नि गेजेरजों बे बिटिआर सुक्तिया मोजाङै मोजां जालांबाय। बिटिसि लाबोनायनि समाव बा बिटिसि सुक्ति खालामना लाबोनायनि समाव महिलारि बिथाङा जिखिनि गावनि केबिनेटफोरखौ लानानै आसामाव बर' हादोरनि जिखिनि दाबिखौ लानानै बिथांमोना बर' समाजाव मोनसे आफाद दानानै बे रायजोखौ सालायबोबाय थाबाय। आरो बे रायजो सालायनायनि गेजेराव जों नुनो मोनदों फ्राय तानाशाही जायखौ होनना बुङो, माने जिखुनु सरकारा गोबाव थायोबा एसे अलसिया बायदिहै जालाङो आरो सालायनायफोराबो गावसिनि केबिनेटनि गेजेरावनो किसुमान खामानिफोरखौ आखायाव लानानै बे रायजो राजाजों मोगा-मोगि जायाब्लानो किसुमान खामानिफोरा मावलांनायाव गलथि जानानै थालाङो एबा बे खामानिफोरा हाबाफारिफोरा जाफुङालानो थायो। बेखौ बिपिएफनि सरकारनि मानसिफोरा गुदि लेभेलाव जिবিলাক थायो, बै प्राइमारि लेभेलाव जायफोर थायो बिथांमोना सरासर मोजां हाबा मावाखै होननानै जों सानो। मानोना जायगा जायगा नुनो मोनदों आसलते 15-16 बोसोर बा 17 बोसोरनि गेजेराव बे सरकारा थानायनि समाव जि बर' समाजखौ गांनाय उखैनाय गासैबो सुफुंगोन होननानै सुक्ति खालामना लाबोग्राफोरा दिनै बे हाबाफारिखौ जोङो जाफुंसारनाय नुवाखिसै। आदसा नोंथांनाव आङो मोनसे समाज सिबियारि हिसाबै आं बेखौ सोंनो सानदों। आथिखालाव गोबां राजखान्थि बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपि आरो कंग्रेस बायदि बायदि गोबां राजखान्थिफोरा नाथाय बिटिसिखौ दखल खालामनो जुजिनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय नोंथाङा दादि गोदान मोनसे बिटिआर एकर्ड जालांबाय, बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? आं सानदों जि नुना मोनबाय बा जिखिनि दा आथिखालाव बिटिआर सुक्ति खालामना लाबोग्राफोरनि गेजेराव नुना मोनदों, बिथांमोना बिटिसिनि बा बिटिएडिनि सालायनायनि जिखिनि उननि हाबाफारिखौ बिटिआरआ सरकारजों मोजाङै सावरायनानै गोबां किसिमनि बेहाय हाबाफारिखौ जौगानाय बर'फोरनि गेजेराव जौगानाय हाबाफारिफोर लाबोदों। दा बे हाबाफारिफोरखौ जिहेथु बिटिआरनि
सुक्ति जानायनि उनाव बिथांमोना सरकार जानांगोन नालाय सरकार जायोबासो बे हाबाफारि माखाखौ बा खामानिफोरखौ मावनो हागोन। सोरखौ फैजानो लुगैदों होनना फोरमायगोन? दा जोङो फैजानो लुबैदों आसलते जिमान सरकार जिमान संगठनफोर दङ आगोलनि बै संगठनफोरनि एनगायै UPPLखौ गोदान मोनसे सरकार दाजानो नांगौ बा बिथांमोनजों सरकार दाजानांगौ आरो बिथांमोननि सालायनायखौ जोङो मोजां मोनगोन होननानै सानदों जाफुंगोन होनना सानदों। मानो खमसे खम 5-10 बोसोर जोङो आसा खालामदों 10 बोसोरसोखौ बिथांमोना सरकारखौ सलायनो मोनथारनांगौ आरो बे सरकार सलायनो मोननायाव बिथांमोना बर'फोरनि गेजेराव जिखिनि थालांनाय हाबाफारि बा खामानिफोर बे खामानिखौ निस्सय मावना होगोन होनना आं आसा खालामो। आरो जोंहा बिथां मानगोनां बिथां प्रमद बर' बिथांजों अनेक समावनो लोगो मोनबोबाय मिथिं दावथिङाव बिथांनि जिखिनि बुंनाय रायजो राजाखौ लानानै फोस्रावबोबाय दं बे हिसाबै बिथाङा हाबाफारिखौ निस्सय मावखागोन आरो जोङो बेखौ मावजानोबो लुबैदों। नाथाय बिनि गेजेरावदि हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर BTCखौ सलायबाय बे सलायलांनायाव मा फोरमायहरगोन? बिथांमोना सरकारखौ सलायखागोन सलायदों किन्तु बा नाथाय जिखिनि जेरैहाय रायजो राजाखौ आसा थिनानै बिथांमोना सरकार सलायबोदोंमोन बिथांमोननि सालायनायाव जों रायजोआ दिनैसिम मोजाङै गोजोनाखै। खारन बर्तमान जों थांनाय BTRनि इसे आगोल जिखिनि समाव मिथिना मोनदों नुनाबो मोनदों जे जाय फाराफारि पार्टिनि मानसिफोरानो माने निजेनि किसुमान सेल्फिश खामानि बेफोरखौ माने सले बले कौखले मावना लानायनि बे माबासो जों नुनो मोनदों। आरो BTAD सालायगिरि बिथाङा गोबां जायगायावनो बर'फोरनि जौगानाय रांखौ बा केन्द्र सरकारनिफ्राय मोनबोनाय रांखौ आसाम सरकारनिफ्राय लानानै बर'फोरनि जौगानाय हाबाफारियाव खाथायनांगौमोन बेखौ खाथायालानो कलकातायाव सिलिगुरियाव बेंगालराव दिल्लीयाव गुवाहाटियाव रेस्ट हाउस खानायखौसो बे गिबि हाबाफारि होनना साननानै बिथाङा बे हाबाफारिखौ मावदों। आरो बे हाबाफारिया मावना दोननायखौ जोङो ओरैबायदि नुहुरदों क'रर थाखा बे गेदेर टाउनाव बे फैसाखौ माने राजखान्थियारि हान्जा जानानै बिथांमोना बर' समाजखौ फोसाबनो ओंखारनानै बेफोर रांखौ हारियाव बाहायालानो जौगानायनि खामानियाव लाबोनो हायाखै आरो जौगानायनि खामानियाव लाबोनो हायाखै बरन्स गुबुन हादोरफोरावसो बिथांमोना बिदि क'रर थाखाखौ बाहायनानै दोननाय जाहैदों। बिथांजों दिनै बर' खौरांनि मोगा-मोगि आयदायाव सासे बे ओनसोलनि रुप'यि ओनसोलनि सासे समाज सिबियारि हिसाबै माखासे बिथांजों आथिखालनि राजखान्थिनि सोमोन्दै आरो आथिखालनि BTR मोनसे एकर्ड जालांनायनि गेजेरजों गोबां आयदाखौ लानानै बिथांजों बर' खौरांनि मोगा-मोगि आयदा लानाय हाबाफारिया बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। जोबोद खुलुमबाय।